लोगोफोर आंनि बे खाथियावहाय माने दैसा दङ आरोना बे दैसानिफ्राय आं ना जाबाय थायो दै आंनि ना जाग्रा जायगा आरोना बे एकदम मैयाबो जाबाय आं बिनिफ्रायनो आरो बिथिंबो दंलाबायो नै बेनो दैसा दं आरोना बे दैसानिफ्राय आं ना बोननानै जाबाय थायो बिराद बरियानो सिरि सिरि जाबाय थायो आरोना एकदम फख्ला फुथि माबा माबि मोनलाबाय थायो गिदिर गिदिर मागुर मोनलाबायो जाबाय थायो आं बिनिफ्राय मैयाबो जाबाय आङो दाखालिबो जाबाय बोनगासिनो दिनैबो बोननांगोन एसे दा आंनि भिडिअ नायगिरि गासै रायजो राजाफोरनिसिम आं गिबियावनो बयनावबो निमाहा बिग्रोनाय थाबाय आं मैयाहाय बिनानाव रसमानि मोनसे भिडिअ हगारदोंमोन ना आङो फंनैसो खोथा बुंनाय जादोंमोन बेयावहाय माखासे मानसिफोरा गन्थंआव दै हाबदों आरोना बिसोरो आंखौ बिराद गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामहरदों एबार नोंनि फाला एबार सेन्डेलनि मालाखौ नोंखौबो गानहोगोन फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय जायफोरा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन आरो भिडिअआ मानि सायाव जागोन निश्चय नोंथांमोना मिथिखाबाय थ' आङो टाइटेलाव लागायनानै होखादों बा बेबायदिनो थाम्बनेलावबो एसे लागायनानै होखादों आरोना थ' जागायलांदिनि गोलाव खालामा बारा मोनसे भिडिअस नुनो मोनलायबाय आरोना मोनसे माने आरो दाखालिनिफ्राय नुनो मोनगासिनो दङ थ' आंबो एसे बे टपिकनि सायावहाय भिडिअ दैखांदोंमोन आरोना जिथुनाखि रसमानि सायावहाय भिडिअस मानसिफोराबो बानायबाय थाखादोंमोन दा आङो बानायदोंबाबो सोरनिबा बे पार्सनेल लाइफआव हाबनानै आङो बांद्राय बाथ्रा बुंनायफोरखौ आङो मोजां मोनखाया आरो आङो थाबैनो माने लोगो लोगो गरमा गरम माने भिडिअसफोरखौ थाबैनो आङो दैखांखाया आरोना थ' गरमा गरम भिडिअसफोरखौ दैखाङोबा एसे रिएक्सन जायो बायदिसिना कमेन्ट्सबो फैगोन आरो बानायनो बालायलाङो बेफोरबायदि टपिकफोरखौहाय ना दा जियानो हक मानसिफ्रा गोबांथार बेबायदिनो बानायलाबाय थादोंमोन माबा सेन्डेलनि माला माबानि मालानो आरो मा घटना जादों मा जायाखै बेफोरो हौवा हिन्जावनि सानैजोंनि गेजेरावहाय जादों थ' बेखौहाय बयबो मिथिनो मोनो दा जोङो आरो बिनि सिङाव हाबनानै बांद्राय ना गेजेराव बारसोमनानै बारा बाथ्रा बुंबाय थानाया मोजां नङा जि जादों जालांबाय नङा होमबा थ' बेवहाय आरो माखासे रायजो राजा थागोन आरो बेबायदिनो समस्याफोरखौ समाधान खालामनो नाजागोन नङा होमबा दा जोङो आरो इउटिउबाव बांद्राय बखिबाय थायोबाबो बेफोर जेबो खामानि जाया आरोना दा जियानो हक मोनसे भिडिअस नुनो मोनलायबाय जेरावनाखि जोङो सिनायजोबनो मोनखायो बयबो फेसबुकाव आङो नुनो मोन्दों एसे गाबफैलायदों आरोना फेसबुकावहाय थ' आवगोलावबो आङो भिडिअस बेबायदि नुनो मोन्दोंमोन थ' आवगोलनिखौ आङो हानहरला आरोना भाइरेल जानाय बेबायदि नुनो मोन्दोंमोन जोङो बयबो सिनायनो मोनखायो कनजिता होननानै ना थ' आङो दा बांद्राय बिथांजोनि सायावबो आङो बुंनो सानाखै आरोना बारा दा बांद्राय फेसबुकफोराव माने गाबफैयोब्लाबो एसे मोजां नङा आरोना गावनि न'खरनि बायदिसिना बेफोरबायदि समस्याफोरखौबो बांद्राय आजिखालि इउटिउब बा फेसबुकफोराव दैखांनो नाङा खारन बयहाबो समस्याया थाखायो बयनावबो थायो समस्याया आजिखालि जोबा मानसिनि जिबनावलाय आरो समस्याया बहायथो जोबनो ना थैजासिम बियो थाखागोन आरो दा बयहाबो समस्या दङ जियानो हक ससियेल मिडियायाव खामानि मावनो होननानै फैदों थ' खामानिखौ मावदो खामानि मावलांबाय थायोब्लानो निस्सय माबा मोनसे मोनगोन ना थ' आङो बिथांजोखौबो थांखिनानै रायनो बा बुजायनो आङो बेबायदि फैयाखै आरोना जास्ट आं भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय दुखु मोनो खारन जोंबो फिसा फिसौबाबो भिडिअसफोर क्रिएट्स खालामबाय थायो थ' एसे नुनो मोन्दों आरो दुखु नाङो आरोना समस्या बयनिबो जिबनाव थायो आरो बांद्राय बेबायदि न'खरनि जाथायफोरखौ आरो भिडिअसफोराव लाबोनो नाङा आरोना एसे एकदम दुखुनांथावना जायो आरो थ' बिनि थाखायनो आङो नैबे भिडिअसखौ लानानै फैनाय जाबाय गाज्रि मोननाङा सिस्टारमोन जायफोरा नुसनबाय ब्रादार्समोन थ' जियानो हक आङो भिडिअसखौ बेसेखिनियावनो फोजोबनोसै दा गोबां कमेन्ट्स फैदों जाहैदों बिथांजोनावहाय कनजितानाव थ' रसमानि जिथुनाखि बे भिडिअसखौ बे टपिकनि सायाव लानानै माने बानायदोंमोन जाहैदों आरोना कमेन्ट्सआ फैखागोन खारन ट्रेन्डिंआव दङ ना एसे बियो रिएक्सन जाखागोन आरोना थ' सेन्डेलनि माला गानहोगोन नामा कनजिताखौबो आवगोलावबो गोबां भाइरेल जालांबाय ना थ' जोङो नुनो मोनखादों नाथाय आङो आवगोलनिखौ हानहरनो सानाखै आरोना आवगोलनिखौ आरो हानहरबावोब्ला
माने राननानै थानाय गारायखौ खुख्लाबनायसो जागोन थ' बेखायनो आङो हानहरनो सानाखै आवगोलाव जि जालांबाय आरोना थ' दा एसे सिरि थाज्लायदो आरो बांद्राय बेबायदि एसे सेन्देलनि मालाफोरखौ गानहोयोब्लाबो नुनायाव मोजां नुवा आरोना दा जियानो हक गोबां रोखोमनि पानिशमेन्ट थायो जोङो बेखौ होनो हायो नाथाय डाइरेक्टलि बुनाय बा सेन्देलनि माला बेबायदिखौ गानहोयोब्लाबो एसे नुनायाव उसुबिदा नुयो आरोना थ' गोलाव खालामला कनजितायाबो मैया आङो बेबायदिनो एसे फेसबुकआवहाय गाबफैनाय नुनो मोन्दों आरोना थ' बेबायदिखौ आरो बांद्राय लाबोबाय थानो नांला सिस्टारमोन थ' एसे माने ट्रेन्डिंआव थानाय टपिकथ' एसे बिनि सायाव भिडिअस लाबोयोबा माने मार गरम जाखागोन आरोना थ' गोलाव खालामला जोङो गावबा गाव खामानिखौ मावलांबाय थायोब्लानो जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय